लोगोफोर बे समाव आं सकनिफ्राय फैगासिनो दं। गाइखेर लायदोंमोन आं गाइखेर। आलौ खादों जोंहा, बेखायनो साहा होनो गाइखेर लायनो थांदोंमोन आं सकआव। मेथाइबो लाबोफाबाय। नैबेयो जोंनि गामि गेदेर, गामि गेजेरनि लामा। साइकेला आंना बायला जिला बेफारिनिसो, बेखौनो सलायसाबो आं। राहा गैया, बायनो हायाखै। फैयै फैयै नै जोङो पाका रास्ताखौ मोनफैबाय। जोबोद मोजां लामाया जोंना, नुगोन नै ससेयाव। एक नाम्बार पाक्कानि लामा नैबे, जोबोद मोजांथार। नै फैयै फैयै आंहा गोलैसो फैबाय नैयाव, सलायनो हायाखिसै। नारबायसो आं लोगोफोर, नारबाय। राहा गैया ने, थांखानांगोन जेला बे लामाजोंनो। सोरखौ बोराबनो, सोरखौ दुसिनो। गावनि लामाया हाजारखि गाज्रियानो जायाथों, अब्लाबो मोजां आरो ने। गुवार गुवार फोथार दङ लोगोफोर आंनि गामिया। हाय गाइस, वेलकाम टु माय इउटुब चेनेल। लोगोफोर दा आङो जोंहानि आलौ बारियाव दंफैयो। आलौआ मोनबाय, दिनै आलौ खादों। आलौआ मोनफ्रुजोब्बाय, बाजार गैया, अब्लाबो दिनै खादों। नै गथ'फोरा आलौ खादोंमोन जोंहानियाव, अखाखौ गिनानै खारबाय। अखाखौ गिनानै खारबाय बिसोरो। जोबोर अखा हाबोदों। हाग्रायानो हाग्रा जादों लोगोफोर आलौआ। राहा गैया, दा बाजार बन्द' ना, गोदान गोदान लकडाउन, गोदान गोदान बाजार बन्द'। आंबो थांनोसै, अखा सिजानो हाया, साथा लाबोआखै आं।